Hai लोगोफोर, दिनै आङो नोंथांमोनखौ आंनि गोदान चेनेलाव बरायबाय। दिनै आङो दिन्थिनो लादों गावनि मबाइलजोंनो बोरै जों स्कलारशिप हाबनायखौ नायनो हायो। फैदो जोङो दानि मेन आयदायाव। सिगां जोङो गुगोलाव थांनानै सार्च खालामनांगोन PFMS सार्च खालामनांगौ फैदो। बेनि उनाव नैबे फैगोन। फैनानै जोङो डाइरेक्ट फैदो ट्रेक NSP पेमेन्ट फैदो। थुना होबाय, थुना होबानो फैगोन। सिगाङाव बिगोन बेंक। दा आंना बेंकआ सेभेन नालाय, दा नोंथांमोना नैबे डाइरेक्टखौ होनो हागोन। बेंकनि स्टेटमेन्टआव नैबेखौ होनांगौ।